दे नेयै नेयैनो हाबायाबो नै सफैबायानो। ओमफ्रायथ' खुसिबो नांबाय दे गथ'फोरनि खुसिया जेराव बेनो जाथोंसै। नंखागौना ओमफ्रायथ' दा दसे थानानै ओंखारलांनो होनदों। हाथायाव नों खयथासोबा थांगोन? आंथ' ओंखारलांसैना ओमफ्रायथ' फैनायावबो एसे लेट जानो हागौ दे। अब्लाबो थाब फैबानो जाबाय। मानोलाय थाब फैया जानांगौ आंलाय दानो थांबाय ओमफ्रायथ' दानो फैबायना। मेहेराबानि हाबायाव रंजानांगौ ना। औ दाथ' ओमफ्राय बिहामजो गोदानबो फैबाय माथो सिन्थाबाव आरो। आंबो थांफागौमोन ना आफा। थाङाहाय आबा हनै माबा हाबानि खरसासो लायनो थांनो नागिरदों। औ ओमफ्राय बेयावनोथ' आंबो थांगौमोन ना। दे आबा सना नोंनि आइजों थाबाय थाना। ओमफ्राय दायो बाजै गोदानखौ लांखागोन ना मन्दिरावहाय थांफानांगौ ना आबा। थाब फैखालाय ओमफ्राय आफा आंथ' मिन्थिखाया। दे जागोन दे आबा मालाथो गोबाव थाफेरा आंलाय। दे नोंहाबो गोबाव जालायलांगोन थांदो। दा मेथाइ लाबोगोन आङो जों आराम राननानै जागोन ना। जागोन दे आफा होमबा। नानि फाइनालि नै नायैनो नोंसिनि जुलिनि समाबो सफैबाय। औ आयै मिथिगौ हिनजाव गोदान जायोब्ला गोसोफ्रा माबोरै मोनो। मानो होनबा गोदोहाय नै नोंखुनजोआबो हिनजाव गोदान जादोंमोन ना। औ आयै बाब आंबोथ' खम गोसोफ्रानो दुब दुब मोनदोंमोन मा जागोन माबोरै जागोन। जोंहा आफायाबो नोंखौ नायनानै लायदों आयै। सोरां मावजि बुन्दाया आंखौ ओरैबायदि हाबा खालामदों। दाथ' फोरमायनोबो उसुबिदा। आयौ दे बेफोरखौ बाद होथ'दो दे। गैया जोंनिया ओरैनो गोदोनि बाथ्रा ना। दाथ' गोसोफ्रा मोजांल' सानो नोङो। ओमफ्राय आंखौ माने बिखुनजो बायदि साना नोङो। माने लोगो बायदि सानबानो जाबाय बिलोगो बायदि। औ जागोन दे आयै। बेखायनो गोसोफ्राव माबाफोर दुखु थायोब्ला आंनोल' फोरमायबानो जाबाय। जेखि जाया बाथ्रायानो जाया मानो अब्लाबो। दा बेखायनो हाबायाथ' जासिगोन नालाय अब्लाबो खेबसे सोंस्रांनो सानदों आङो नोंनि आइ हिसाबैनो। जोंबोथ' हाबाखौ बिदि हाखु दाखु लानाय जाबाय दा जाथायबो जाबाय नालाय। ना नों जोंनि खालामनायाव माबाफोर दुखु मोनदों? ओहोथ' आयै नोंसोरथ' आंखौ बेफोरबायदि जेबो दुखुखौनो होआखै। नोंसिनि महरावथ' आङो आंनि आंगोफोरखौ मोननाय बायदिसो मोनदों आयै। बिमानि अननाय बिफानि अननाय आरो बेबायदि एसेबां समायना न'खर। आयौ सना बानानो। औ आयै अब्ला आं माखौथो दुखु मोननो? बाब दे आं बेखौनो मिथिनो लुगैदोंमोन। ना जों हाखु दाखु खालामद्रायखो ना माबाफोर गोरोन्थिसो मावफ्रांखो बेफोरबायदि साननाय फैलायलांदों। नङा आयै आंथ' खुसियैनो दङ। दे होमबालाय बेखौनो सोंस्राबावदोंमोन आं खेबसे। नोंनिफ्राय रावबो गैया होननानै नों साननो नाङा। जों दङ ना नोंसिनि आखाइ हमनानै होनो। ओमफ्राय दे बेथ' जाबाय। दा ओमफ्राय मेहेरजों नों खुसिथ' दङ ना? गोसोआव जि बाथ्रा दं गासैखौबो सिदा सिदि बुं मिथिबाय। जेबो लाजिनाङाबो गिनाङाबो। मेहेरजों खुसिथ' दङ ना नों नानि? आयौ दे होमबालाय। होनबा नोंनिफ्रायबोथ' अकेयानोखा। औ आयै बास जाबाय होमबालाय। आंहा फिसाजोखौनो सासे जि मोजां स्राय मोनगारलायबाय नै। आं बिसिनि फेमिलियावसो एसे मोजां मोननाय मोनदों। माब्लाबाबो मोनफेराखैमोन बिदि। मा एसे समायना मारहाय बियो। बा मानसियाबो माथो हारसिङानो गसंनानै दं। गोसोआ एसे बोरैबा मोनमारदोंथ' आरोलै माने हाबा नालाय बेखायनो आरो। र' बिनि सिगां मेहेरखौ बुंथारनांगौमोन आङो। दा माबोरै बुंजेननो आङो? रावखौबो बिदि बुंफेरबाय थाराखैमोन ना आङो। अब्लाबो बिनानाव खोनासंनाय रे। सोर जाखोबा? माबा सोंगौमोन आङो ओरै बिथ'नायसाय। र' थांगौ। एसे थाबफैनाय आं आदबसि आरो लामायावलाय बहा थांनो नागिरदों नों? माबा सना सोरबा लिंहरदोंमोन लामायाव। सोर लिंहरदों? हे रथ' सोरखौ नांगौमोन? आरे सोरमोन बेलाय? सोरखौ नांगौमोन बेबा? गावनो लिंहरदोंमोन बियो। होमबालाय मानोथो थांखो बेलाय? जानो मिथिला आङो। दिनै नोंनि हाबा दङ। ओमफ्राय बेफोरखौ बारा माथा मारिबाय थानाङा। ओमफ्राय बिदि सिनायै मानसिजों बारा रायलायनाङाथ'। मोजां नङा बिसोरो। नङा सोरबाफोर बिसिनि आलासिफोरसोमोन नामा? बिसिनि आलासिबा माथो डाइरेक्ट हाबफैगौमोन। हिनजाव गोदाना बिदि थानो नाङा ना थ' न' सिङाव। आयै आंबो नोंजों खुलुमफागोन दे। आंनि आफा सना मोजाङै खुलुमनानै मोजां बोर लादे आबा दे। औ जागोन आयै।
देलायथ'वाखैलां ओमफ्राय नों देलायनायखौ नायफैखायाखै ना? अके होमबालाय माथो नोंखौसो मा किउट नुखादोंलै आंनि हिन्जाव गोदान नामा नाथायथ' ओमफ्राय गोसोफोरा मारैबासो मोनगासिनोलै मेहेर आं नोंखौ माबा मोनसेसो बुंनो सानदोंमोन माथो बुंनो सानखो माबानिफ्रायसो खानो सानबाय नामा थोद बिदि नङाथ' माबायदिथो होमबा दिनै गिनाय मोनोलां नों जे माबा मोनसे बाथ्रा दं होनो ना गिनो नाङा दे अके होमबा दे बुंदो दे नोंनि बाथ्राखौलाय खोनासंबाय थाखायोना आङो बेनोथ' जादों माबोरै बुंजेननो आङो दा आं बुंबाबा माबायदि माबा खालामो मानसिया एसे गिनायबो मोनलायलाङोलां ओइ खिन्थाद' होनदों आङो ना गसं गसंनो बेयावनो सिमांसो सुजुलायबाय नंखाया बिदि नंगौखौ बुंदोब्रा होमबाथ' मेहेर नों जे आंखौ बुंदोंमोन ना र' नों बुंनायनि सिगां मोनसे खोथाखौ सोंग्रोनि आं आइ फैदोंमोन बेयाव बिमाखौसो सोंबाय माथो नोंखौ माबा बुंफैदों बियो बिदिथ' जेबो नङा मेहेर दानो रागा जोंनाया होख्लायथारगोन ना आयु नाङा रागा फोजोंजायालै बेखौ दे एबार बुंस्रादो नोंनि खोथाखौनो स्राय खोनासंथ'नोसै आङो माने मेहेर दिनैथ' जोंनि हाबाबो नालाय बेखायनो आं बुंखानायखौनो मोजां मोनबाय जेन'बा मा बाथ्रा मेहेर हाथरखि लागाव फैबाय नै नोंखौ लांफैबाय बे दे एसे दिलाय होबावदोलै मानो मोजां नुवाखै आरो आंखौ नुनायाथ' नुदों दे होमबाबो एसे दिलाय होबावथां जाबायलै आंना बिदिनो मोजां आङो अके दिनैथ' आरो मा बुंबावनो दिनै जोंनि थाखायथ' ओरैबायदि खुसिनि सम दिनै जोंहा आबा मेहेरनि हाबा दङ ना औ नङाबालाय माथो जुरि आयु आबा मेहेर नों माला एसेबां देरखो दिनै बेफोरबायदि हाबा जानो जालायबाय दिनै माथो ओमफ्राय गाबलायलायखो नोंना जुरिमाव नङा आबा बे दाबो गाबनायनि मोदै नङाना बेथ' जाबाय नोंसिनि खुसिनि मोदैसो आयै बेफोरबायदि गाबनो नांला दे हामा औथ' आरो ने हाथरखि नङाबा जों दुखु मोनगोनलै आबा बेफोरबायदि मोजां सानाव दुखु मोननो हामा नङाना बास होमबालाय माथो फिसालानि हाबा दं रंजादोब्रा जुरिमाव होमबासो दा मोजां जागोन ना दे होमबालाय आबा नोंनालाय माथो गाबनांगौब्रा जुरि ओइ माथो होनबावनो आइखौलाय नङा होमबा आफा दिनैथ'ना आंबो जोबोर हेपि जोंनि न'आव जोंनि बिहामजो आइया फैसिगोन ना अराय समनि थाखाय बेनोथ' आरो आफा दे आबा मेहेर नोंसोरनि खुसियानो जोंनि खुसि ना दे ओमफ्रायो दसे थानानै मन्दिरावबो थांनांसिगौ आबा मेहेरनो खिन्थाथारनांगौमोन दा मानसियानो जोबा ओमफ्रायो हारसिंखौनो रायलायनो मोनासै ना मेहेरखौ बुंनो सानदोंमोन आङो गोसोनि खोथाखौ ओमफ्राय बुंनोनो मोनासै माथो सानसेखौनो बेफोरबायदि मोजां सानाव रायलायथ'ला खोमा दे आङो आंथ' बुंथारनांगौमोन ना जोंनि हाबायासो जालायलांनोसै ओमफ्राय आङो बुंनो सानदोंमोन मेहेर आंबो मोजां मोनोना नोंखौ दे बिहामजो होमबालाय दायो रायलायबाय थादो दे थुदो औ ओमफ्रायथ' आरो रायलायनोथ' मोनबाय थाखासिगोन ना माथो दिनैनिफ्रायलाय नों आंनि आं नोंनि नै जाबाय एसे देलायबावनांगौलै आंहा आयु आरो नंगौ नामा हौवा गोदान जानायनि खोथा दंना दे आरो होमबालाय दाथ' आरो बिहामजो मोनखाबायानो ना आबा औ आफा मोजां मोनदोंना गोसोफोरा मा बुंबावनो बे थासना गोसोनि माने दा जेरै आं मोनदोंना माबोरै फोरमायबावनोथाय जाथ'बाय दे ओमफ्रायो थुदो माबा हाथरखि नानि दा रायलायबाय थादो दे मायै आया ओमफ्राय माथो दाबो देलायदिया नोंलाय माबा बर'सायानो दाबो सफैयासै दा नानि बिफाजों आंजों ज' थांसै खोमा नोंसोर थांग्रोदो गोबावबो जायो नालाय आयौ ज' थांनो मोनबालाय मोजांमोन औ ओरैबो नायनांगोन ना ओमफ्राय हजोंथ' नोंनो दंखायो नालाय बेबो आरो नंनायालाय दे होमबालाय दायो फैदो गासैबो मोजाङै मोजां थांजोबथोंसै दे दायो मोनायाव हाबाया जोबबोला आराम स्रायनो ओमफ्राय फिल्मफोर नायनोसै ने औ हा नङाबालाय माथो दे होमबालाय जुरि गथ'फोरनि जुलियाबो मोजाङै मोजां जाथोंसै दा आंबो सहैगोन दे सिन्था खालामनाङा जेरैखि जाया दिनैनि दिनाल' मोजाङै मोजां बारलांथोंसै हाब बेबायदि समबो फैबाय ने फिसालानि हाबा मोनजालायसिगोन माथो औ हा नङाबालाय माथो समफोराबो माला दि बारलाङो नै मे फात्ताखौनो मोननो नागिरा दा
दा बिहामजो मोनबाय आरो देनांहाय इलिसानि जावैसोखौबो स्राय मोनथारथोंसै। आंथ' मिजिं बाबुखौनो जि फसायखायोहाय। मा होनदों इनि? जेबो नङा, दे ओंखारहैदोल' नोङो थांद'। औ दे होमबा थाथ'। फैसा दं थाखा दङ माथो टेनसन होआलाय दिनैथ' लोंगोन जागोनलै आङो ओमफ्राय मामाय मेहेराबो हिनजाव लासिगोन होनदों नामा दानो मामाय जाला साइजा दिनैबाबले बिरगोनसै आं दाथ' गोसोब्लानो जि गोसो बेखौ नाजोबो गुमैनि अननायाव आब'नि अननायाव नै थांगासिनो ओमफ्राय माथो जाखो? दे थाब फैदो ओमफ्रायथ' नै मालाय थांजोब्बायानो ना। ओइ जिनिस लानायावनो एसे लेट जादोंना। दे होमबा फैदो न'। थांगौ र'। बिहरनायफोरखौथ' लाखाजोब्बायमोन नाथाय ओमफ्राय आरो थेवबो मोननैसो बुस्थुखौ मोनबावाखैसो। लामाखौनो बारस'ग्रोनि आं र'। दे मोजाङै नायनानै बारस'ग्रो। मा टेनसन मालाय मिथिगोन नङाबो र' मेगनफोरानो दिनैनि हिसाब बारा नांथ'नावाखैलै जाबाय साननायावनो सोरबा नामाना सालायलांगोन ए साइडजों एरैबाबो आं जिनाव एक्सिडेन्ट जाबोबायलै आं थाब फैनायखायसो नङाबाथ' हमगौमोन आंखौ दाना मा खालामबावनांगौ दा गारिनि नाम्बारखौ सोरबा नुबायसो नामा मा खालामबावनांगो बे जाथायनिफ्राय बासिनांगोन आङो दाथ' आंसो फुल स्पिडआव सालायबोदोंमोन ना आरो सोरमोनलै बेबा अ गड गोख्रै थांनांसिगोन आङो साला लोंनायाबो बांद्रायबायना आच्छा न'आव सोरबा दं? पुलिस जोंनि न'आव? बर'सा बसुमतारीनि न'आ बेनोना? औ सार बेनोथ' ओमफ्राय मा सोर बिलाय? सरि सोरबा गारिजों एक्सिडेन्ट खालामनानै गालांबाय बर'सा बसुमतारी बिथांखौ। मानसियाथ' एक्सिडेन्ट जानाय जायगायावनो जिउ गोमादों।